थामजिसे नं खैराबारि बियाबनि जामुगुरियाव इउपिपिएल दोलोनि फोसावदिं मेल बिटिसि बिसायख'थिया खाथिथारसै गासैबो बेरेखा दोलोनि मावथिफोरा सान हर फोसावदिंगासिनो दङ। बिटिसि बिसायख'थिनि बारा गोख्रों जानो हमदों। इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा गामियाव हाबनानै फोसावदिंनाय हाबाफारि लादों। प्रमद बर'नि इउपिपिएल दोलो खैराबारि ब्लक कमिटिनि बानजायनायाव दिनै सानजौफुआव मुंदांखा समाज सिबियारि बारग' एबसुनि दैदेनगिरि धरणी बर'नि दैदेननायाव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेल खुंनाय जायो। खैराबारि ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि रमेश चन्द्र बर' आरो दोलोनि क'अर्डिनेटर कृष्ण बाहादुर गिरि बायदि मुंदांखा दैदेनगिरि मावथिफोरा इउपिपिएल दोलोनि नुजाथिनायाव बाहागो लायो। बे बेलायाव बिजेपिनि सा 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव मदद होयो। जामुगुरि होननाय मोनसे गामियावहाय बियो राभा गामि बे गामिनि गासै 22 जन माने सुबुङा दिनै प्रमद सार दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिथांमोना गोसो गोरबोजों मोजां मोननानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जइन जादों आरो बिथांमोनखौ दिनै जों खैराबारि ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बरायदों आरो आसा खालामदों बिथांमोननि जगदाननि गेजेरजोंनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जि बिटिसिनि जि बिसायख'थि पिटिआरनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि जि बिजाथि बिथाङा गोबां भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। थांनाय समाव जोङो नोजोर होयोब्ला बे जामुगुरि एलपि स्कुलनि जि भट सेन्टार बे सेन्टाराव गासै 891 भट दङ। बिनि गेजेराव बांसिन भटखौनो जोंहा बिजेपि दोलोआ मोननो हादोंमोन। 218 भट बिथांमोना मोननो हादोंमोन। जों इउपिपिएल हिसाबै खम भटखौ बे सेन्टाराव मोननो हादोंमोन थांनाय समावहाय। बेबायदिनो बिथांमोना थांनाय गोलाव समावहा 15 बोसोराव बिपिएफनि सरकार थांबाय आरो बे बोसोरबायाव जिहेतु एमसिएलए भबेन्द्र बर' बिजेपिनि दङमोन, बिजेपिनि एमपि दिलीप सैकिया बिथां दङ, बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर' बिथांमोन थासेयावबो बे गामिनि जि माने 2 किल'मिटारनि लामा बियो माब्लाबाबो जाफुङाखैसै। दिनै गामिनि माने लामाया माने हाब्रुजों माने थांलाय फैलाय खालामनो रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा। दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर बोनानै गामियाव जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बेफोर जेंना जेंसिफोरखौ बिपिएफ बा बिजेपिया बिथांमोननि एमपि एमएलए माने एमसिएलए बिथांमोना मावफुंनायाव आबुङै फैमाल जानायनि थाखाय बिथांमोना बे खेबावहा बिटिसि बिसायख'थियाव सेप्तेम्बराव जानो गोनां बिथांमोना सिद्धान्त लादों। प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआवनो ट्रेक्टरनि सुबुयाव माने बिथांमोना भट होनानै जोंनि बिजाथिखौ गोबां भटआव देरहानो थाखाय बिथांमोन गामि आफादनिफ्रायबो थिरांथा लादों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आसा खालामदों दिनैनि थारिखआव बिजेपि बा बिपिएफनि खुनु परिबेस गैया बिटिआर बा बिटिसिआवहा फैबाय थानाय समावहा ट्रेक्टर आरो ट्रेक्टर जोंनि इउपिपिएल बेखौल' जोङो नुनो मोनबाय थादों। बेखायनो जोंनि समस्तिनि गासैबो थाखोनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो खैराबारि ब्लक कमिटि बा इउपिपिएलनिफ्राय बेखौनो खावलायहरगोन जाहाथे बे बारावहाय थांनाय समाव जोंनि रायजो राजा बिथांमोना गोबां जाहोननि थाखाय बिपिएफ बा बिजेपिनो भट होदोंमोनब्लाबो बेफोराव हयथ' जोङो मोनसे आसा खालामदों बा खावलायहरगोन। दा बिथांमोना बे खेबावहाय ट्रेक्टरनि सुबियाव इउपिपिएल दोलोनो भट होनानै जाहाथे बिथांमोना जोंनि ट्रेक्टरनि बा जोंनि इउपिपिएलनि बिजाथिखौ माने गोबां भटआव देरहाहोनानै खैराबारिनिफ्रायबो सासे डाइरेक्ट प्रमद बर'जों खामानि मावनो हानाय एमसिएलए बा इएम जाहाथे मोननायाव जाहाथे बिथांमोनाबो खामानि मावगोन। जोंबो ओनसोलनि सासे बेक्ति हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै। बेखायनो दिनै खैराबारि हालामाव थांनाय 2020 खम भटआवसो जेननो गोनां जादोंमोन। दायो बे 4 बोसोरनि गेजेराव मथा मथि 5,000निख्रुइ बांसिन माने सोद्रोमाफोरा बिपिएफ बिजेपिनिफ्राय फैनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। दा बोसोरनि जिखिना भट बेखिना इनटेक दंखायो जोंहा आरो जिहेतु 5,000निख्रुइ बांसिन भटारफोरा जोंनियाव प्लास जाबाय। बे हिसाबै खुनु फैदो खैराबारि समस्तियाव माने इउपिपिएलनि बिजाथिया आसा खालामदों गासै थाखोनि रायजो राजा फैबाय थानाय समावहा सिद्धान्त लागोन जे ट्रेक्टरनि सावगारियावनो इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो गोबां भट होनानै देरहानायाव बाहागो लागोन। बेखौ जोङो दोलोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय, खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों।